आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है। हाँ है दबा दिया आगे बोलो लोगोफोर जोंहा दिनै मोनसे भिडिअ गोदान लाबोलायबाय लोगोफोर नायलांलायदो दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो लोगोफोर बेसेबां बानायगोन जोंहा आरो जोंहा बेलेग मोनसे खाजा दंबावो बेखौ जाखांनायनि उनाव दा जागोन जोंहालाय बेयावहाय फुल जायगा जोंहा बलखौ आं दा नैयाव दोनना लाग्रोनोसै लोगोफोर स्टेन्ड नागिरदों मोनसे ओके नैबे जाबाय गयनि दंफां गय दंफां दा आं बेखौ दांख्लाब खालामनोसै एसे नायदो माबायदि गय दंफाङा नायबाय थादो माला दै मोनो इउटुबारनो हिन्जाव हमना हायो नोंलाय सोर हमनो हागोन अच्छा लोगो सासे भारा लिंनो हायामोन थांलायबाय जोंहा एबार जावलायनोसै जाबाय लास्ट एबार खुन्था गायनाय जाजोब्बाय जोंना 6टा खुन्था बहुत मेंबाय बिदो मा खालामगोन मिथिगोन ना दांख्लाब खालामसै जों दाना बिदों दांख्लाब जोङो दांख्लाब खालामनानै जों बेवहाय गोलाव सिथायनानै होगोन आरो जों बेवहाय सायाव जोङो जिरायगोन उन्दुगोन गेम गेलेगोन पाबजि गेलेगोन फ्रि फायार गेलेगोन माइबा माइबि नायगोन जोङो गासैखौबो दांखावनोसै जों दांखावनोसै बेखौ सिलिं नाङा दे आंसो गिदिर माथो
Coba Indonesia. Saya kan ini. Ciping berkelang dulu. Ciping berkelang. Hasu na sih, bangre gelau sana itu. Bangre kelas kan dari bau na sih, di sini ke hasu kanan eh. Lagaवसो आरो हख्लायबावदो ससे केमेरा एक्सन गो होनलाय Action deh. Hỏi ta sang, rang rang. Juk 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 juk. Rang rang 자등 rang rang. 자탈시금 자탈시금. 모자 사자 떼스떼 Finish. Baik. Hei, लोगोफोर जोंना जिरायनानै जाबाय. माबायदि जोंना बैसाङा? मजाना. माबायदि जाखो? हा? हेभि ना? मजाना? Oh. Baik na maru? Bayar. Hah? Bayar. Kata na? Bayar. Ya. Moza. Moza.